फावथिनायनि गेजेरजों बयखौबो मिनिहोनो हानाय सासे फावगिरिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। मायथाइनिफ्राय बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय गाव हारसिंनो राजा रानि बान्दा सान्थ्रि गाहाय बायदि बायदि आखुनि फाव खालामनानै बयखौबो मिनिहोनो हाग्रा मुंदांखा फेस्ला फाव खालामगिरि आदा फाजा बिथाङा दा देहानि बेरामाव गोग्लैनानै दं। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनाय सासे फेस्ला फावगिरि चिरां जिल्ला सामफाबथिनि थागिबि आदा फाजाया गोबां रोखोमनि गोब्राब बेरामनि नारसिननायाव बिसिनायावनो गोग्लैसोना दं। जाय बिथांमोना आदा फाजा एबा बिनेन बसुमतारीखौ बेरामनिफ्राय फाहामनो थाखाय रांनि मदद खालामनो गोसो नैबे 9957295592 फन पे नाम्बाराव रांनि मदद खालामनायजों लोगोसे खौरां लानो हागोन। नंगौ आरोबाव जोङो मोनसे गोनांथार जोङो सासे बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लाबावगोन जाय बिथांखौ जोङो आदा फाजा होननानै जोङो मिथिनो मोनोमोन। बे बिथाङा गोबाव सम जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिबोदोंमोन। बे बिथांजोंनो लोगोसे जाय बिथांजों मेथाइ खननाय बायदि रोखोमाव हेफाजाब होफायोमोन। बे हेफाजाब होफाग्रा बिथांनिफ्राय जोङो आरोबाव जों फंनैसो मिथिनो लागोन। बिथांनिनो जों आदा फाजा होननानै जों मोनथिनो मोनो। बिथांनिनो अनजालि बिसि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो जोङो मोनथिनानै लानो। सिगाङावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जोङो नोंथांखौ खोनादों बा मिथियोमोन बा नुयोमोन नोंथांमोनखौ जाय बिथां आदा फाजा बिथांजों लोगोसे नोंथाङाबो माखासे फाव खालामबोयोमोन बा मेथाइ खनबोयोमोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेसेबां समनिफ्राय नोंथाङा बेफोरबायदियावहाय ओंखारबोनाय जादों? बेखौथ' आं बेसे सम जाबोबाय? 20 बोसोर जाबाय आरो दासिमाव 20 बोसोर जाबाय। ओमफ्राय दा थाथारनाया बेमार जानानै थाथारनाया दा बोसोरनै जाबाय आरो गानो हाथारिया। औ दा बेहायबो गाव गेजेर खन्द'आव बिदिनो एसे मोजां जानाय समफ्राव बिदिनो डायलग बा अनेक बायदिसिनाखौ सोंनो थाखाय लांफैयो बिदिनो गिदिर मानसिफ्रा आरो मोजां मानसिफ्रा नोंसोर बायदिनो माबाफ्रा लांफैयो आरो होमबा बाहाय बियो गावनि देहाफोरखौ एसे राफोद खालामनानैबाबो बियो देखायहैयो आरो बिदि आरो ससे खिनिखौ। दायो नोंथांनि न'खर बा नोंथांनि जिथुनाखि न'खर खुंनाय बेफोरो माबायदि सोलिनानै दं? न'खरा दा बिदिनो खस्थ'यै सोलिनानै दङ आरो खस्थ'आथ' खस्थ'खा। गाहाय मानसियानो जिहेथु खामायग्रा मानसियानो बेमार जायोबा खस्थ'आथ' मोनखायो, खस्थ'आथ' थाखागोन। कन्टिनिउ दा बे फिसानो सानफ्रामबो गारि भारा नांगौ आरो स्कुलाव थांनायनि थाखाय सानफ्रामबो गारि भारा नांगौ। आरो फिसालायाबो इसिबांसिम रोङा। आं उन्दैनिफ्रायनो बेखौ न'आवबो दोननाय जायाखै, सिगांनिफ्रायनो गैयाबाबो जों गाइड लानो मोनाखिसैना। जों कालसारनि थाखाय जोङो जिउयै माहामै जोङो फिसा उन्दैखौनो गालांनानै जोङो बायह्रायावनो जों सप्ताबा गाहाम आदा मास गाहाम जों थाहैयोमोन। खुन गहपुर, खुन सिला फोथार, खुन अरुणाचल बर्डार, खुन बोजों जोङो फिसा उन्दैखौनो गालांनानै जों थाङोमोन। हारिखौ सिबिनायनि थाखाय, जों कालसारखौ खांनायनि थाखाय आरो फिसाफ्रा जोंखौ बिमा होननानै बिफा होननानै मोनबोआखै। रुवाथि लानानै जोङो जानो गैयाबाबो आङो रुवाथि लानानै आङो कालसारखौ फोथांबोदों। रुवाथिनि आखाइयाव जों गालाङोमोन गथ'खौ, सानै गथ'खौ आरो बिसोर फिसा हिन्जावाथ' आंनि गाइखेरबो मोनजाबावाखै। बियो जानानैसो हरलिक्स जानानैसो बियो रुवाथिनि आखाइयाव देरदों। बेबायदि आरोखि। बे समाव सिगांनि समाव बिराद खारोमोन बिनि गाना। सान हर जों न'आवनो थानो मोनामोन, न'आवनो फैनो मोनामोन, बेबायदिमोन आरो
दा बिथां जाय बिथां नोंनि अनजालु फिसाय बिथांनि हालोदा माबायदि जानानै दं? हालोदाथ' दा मोजां होननो हाया बिनि हालोदखौ। सुगार दं, बेराफारसे प्रेसारबो एखमबा बारा जायो आरो दा नै दाख्लैनि ट्रिटमेन्ट खालामनायाव मोनबावबाय। आवगोलाव खब जाग्रोदोंमोन, खबाव ट्रिटमेन्ट खालामबाबो मोनाखिसै। ओरैबो नै दाख्लैहाय लास्ट ट्रिटमेन्ट खालामनायाव टिबि मोनबावबाय आरो दा बे टिबियानो बेखौ नाख्रेबगासिनो दंबावो आरो बेबायदि आरो दा गुसुआवबो ओंखारनो हाया, गुदुङावबो थाद्रायनो हाया, बिदि जानानै दङ। दा नोंथाङा बा नोंथाङा माबा मोनसे मदद मोनगासिनो दंब्ला नोंथाङा थारैनो आरोबाव बेफोरबायदि गान गानोबो नोंथांमोना गाबफिननो थाखाय गोसो दङ। जोंथ' हामोबा जोङो कालसारखौ बावनानै थाङा। कालसारा जाथिनि थाखाय बिराद गिदिर, जायनि थाखाय कालसारखौ बावनो हाया, कालसारखौ गारनो हाया, बे मानसियासो कालसारखौ खुङो, कालसारखौ लाखियो, कालसारखौ बोखाङो। दा आफस'स होननाय दंबावो आरोखि जोंनाव कालसारखौ बोखांनो थाखाय। बेबायदि आरो सरकारनिसिम जोङो प्रमद बर'न सारनिसिम जोंनि लुबैनाय आरो जोंनि हास्थायनाय फाहामनाय, आंनि फिसायखौ फाहामनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोजों हाजासे आङो आर'ज गाबनानैबाबो आर'ज बिनानैबाबो आंनि फिसायखौ फाहामनो थाखाय आं अनसुंथाइ लुबैयो आरो जाहाथे आंनि फिसाया हारिखौ एसे कालसारखौ बोखांबावथों, सिबिबावथों, बेखौनो आङो बुंहरबाय सारनिसिम, प्रमद बर' सारनिसिम। नोंथांनि गथ'फ्रा फरायगासिनो दं? औ, देग्लाय फाइनाल होगोन आंना फिसाजोआ। दा बे बिफानि बेमार आजारावनो बियो मोजां फरायजोबनो गोसो हायाखिसै। दा समाव बिफायाबो बारा जायोबा बियो नार्भास जायो फरायनो। सानसे थांबाय, दा कालि फुजानि नामै साननै बन्द' मोनदों आरो गाबोननिफ्राय जाफिनगोन। दा फिक्स जादों नालाय। बेसेबां क्लासाव? फाइनाल होगोन देग्लाय। औ, देग्लाय फाइनाल होगोन। आजिले बिफाया दाजों 4 मास हाबबाय। बिफा बेमार जाजेननायनिफ्रायनो बे गथ'नि फरायनाया बिराद सिरियास जादों आरो बेबायदि। गोजोन्थों। नंगौ, जाय बिथांखौ जों आदा फाजा होननानै जों मिथिनो मोनो, आदा फाजा मुं होननानै जों मिथिनो मोनो। बिथांनि मुङा बिनेन बसुमतारी बिथां आरो बिथांनिनो अनजालि बिसि आरो बिथांजोंनो एकथिनिया फाव खालामनानै बर' हारिमु बन्द' मोनदों आरो गाबोननिफ्राय जाफिनगोन। दा फिक्स जादों नालाय। बेसेबां क्लासाव? फाइनाल होगोन देग्लाय। औ, देग्लाय फाइनाल होगोन। आजिले बिफाया दाजों 4 मास हाबबाय। बिफा बेमार जाजेननायनिफ्रायनो बे गथ'नि फरायनाया बिराद सिरियास जादों आरो बेबायदि। गोजोन्थों। नंगौ, जाय बिथांखौ जों आदा फाजा होननानै जों मिथिनो मोनो, आदा फाजा मुं होननानै जों मिथिनो मोनो। बिथांनि मुङा बिनेन बसुमतारी बिथां आरो बिथांनिनो अनजालि बिसि आरो बिथांजोंनो एकथिनिया फाव खालामनानै बर' हारिमुखौ फोथांना लाखिबोनाय सासे बिथांनि अनजालि बिसि, बिथांनिफ्राय जोङो बिथांमोननि सुंद' जिउ जारिमिनखौ जोङो मोनथिनानै लाबाय।